हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ गासैखौबो बरायहरनाय थालायबाय। दायो जोंहा बलबम फुजा जोबनायनि जैग' होनो फैदों लोगोफोर मन्दिराव। बेखौनो नोंथांमोननो शेयार खालामनो होननानै ससेबाबो भिडिअ खालामलायबाय आं लोगोफोर। अननानै नोंथांमोनहा भिडिअखौ जोबजासिम नायदो आरो मोजां मोनोबा लाइक, कमेन्ट, शेयार एन्ड साबस्क्राइब खालामना होलांदो लोगोफोर। दायो भिडिअखौ नायलांबाय थादो जोबजासिम। ओरैबायदि मानसि जाखादों, फैगासिनो फैदों। सान्दुंआबो जि जाखाबाय दिनैहाय। दायो बेयाव प्रसाद लगायगासिनो दङ मन्दिराव लांनो थाखाय। बयबो एफा एफा प्रसाद लाबोयोना, बेखौहाय मन्दिराव होनो थाखाय जमा खालामनानै दङ। डेन्जार मानसि जाखादों। मन्दिर सिङावनो दाबो हाबनो मोना जोंहा। सान्दुं गोसा लरायजोब्बाय। टाइमाबो 12थासो जाबाय खोमा। जि दंखायो मन्दिर सिङाव मानसिया। माला हाबनो मोनबावगोन जाखो। जोंनो बयनिबो लास्ट जाखासिगोन दिनै। जि सान्दुं गोसा बोथोराबो। फुजा होखांनानै प्रसाद मोनजाबाय नै लोगोफोर। प्रसाद जाखांनानै खिस्रि जालायबाय। माखासेया मालाय जाखांना थांजोब्बाय, जोंहा लास्ट जाबाय बयनिबो।